हामबाय जों तो गेरा तिपालेन तिनि सालसाया थानाय अबस्था थायै आरो चिनि खबायका दाय जों दाबि नाराखा तागले बस अमाके नाराखा किन्तु ताबुक जे बुबाग्रा सिनि साइ दङ सिनि बुबाग्रा थांजा दंके जों दाबिनो मानाय ओंके दिनै जे थांजा खायै सिं जे खरां खायमानि था खायो आबो दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा ताबुक जे हास्टेनि प्राइम मिनिस्टार जे दंनाय बिनि खुलुस होयका था खायबो ना वानसुनाय ओंके आबो दिनै बुबाग्रा स्लाय स्लाय बिनि स्पियो साकाम थांजा खायै सिनि मुकुङाव मामानि दङ थांजा खायै सिक्रा जुबर आबो जबा खायमा दङ बे दिनै आफरो दिदेरिसि मामानि दिनै ब गाहाम केन दिनै सुग्रुबि साका का अमायका थांजा दङैनो जों एदिसि मानो कामका थांजा दङनो सिंकेरा दिबानि मानाय नैबो मेसेज का आपनो जों दिनै बेलेके बिनि कखनावै बखावबो देबो थानबा साका दिनै अमायकेनो खाखाया जत दिबानो दङै जे कखनानाय दिनै बगानि मेसेज बुंनाय दङ खावतेसाम खाबासावै जारासि थांजो किसन बर खायको बर वाचकना दिनै थांजो थांगाय सिनि बगनि मानथायनो दुख थानि दङैना यागोदान सिसेवानो दिल्ली बै बाक्सा हास्तेबो ग्रेटा टेबलन ते बखा उयं लाजाक तिने हम सांगरिलि बो जागा जागा हास्ते गनागे खायनाय खनावो आबन तिने हासिन लुकुरन तामो ककजना सानमुसु लाय हामबाय सिनि मिडिया रखनो जरा सोशल मिडिया सालो थंनाय प्रेस मिडिया तदना हामबाय तिने ग्रेटा टेबलन मुभमेन्ट दिल्लीओ पाइथाक दिन पाइलेखा जों तिनि माने तामहाय सानाय बनो दिल्लीनि इतिहास मुसुक बरक गोबां खायै कोनो पार्टी कोनो जाति अमहायके मुभमेन्ट अर्डर खायमैया अमंखा तिप्रासारनि थांसा तिप्रासारनि नांकुक माने डिमान्ड क्रेता तिप्रालेनो जे डिमान्ड खायै फाइले बरक खातुं खाजा कस्तनि बेसिन दिबन खातुं खाजा का जों फाइयो साक्सेस खाय फेलेका ताई अमनि साथे साथे जिनि सुदु दिल्लीओ सिमिया तिप्रा हावो तिप्रा सारक ताइचिन तिप्रा मोथानि वॉरियर्स रक बुबाग्रानि सेंक्राक रक जे ग्रेटा तिप्रानो दी तिनि हंसा मिसिन जत जागावनो खायजाकनाय एबं जों अबनो प्रमाण खायनायो जे तिप्रा सारक थानसा ঐক্যবদ্ধ खायै जों जतन दिनै ग्रेटा तिप्रालेन सानै दङ एबं प्रोटेक्ट कन्स्टिट्युएन्सिनो दिनै जिनि मसाल मिसिल दिनै जत जागानो संसा जागनाय अबनो जों खनामो जोंबो जे तिप्रा सारक तिप्रा हाव ताबो दङ दिल्ली बहायनो এই नरेंद्र मोदी सरकार न এই बीजेपी सरकार এই हापांनि सरकार जे केंद्र सरकार न जों दिनै प्रमाण खायनामो जों जे